তদন্তৰ পিছত গম পাব কোনে দোষী কি দোষী আমিতো দোষী হ'ব নোৱাৰো दा खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जितु नोंथांमोना मोनसे जाथाय नुबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कआव तो सासे बर' सुबुंखौ फरेस्टफोरा गावथारदों तो बिनि बागै फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायगोन आरो नैबे आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद साननो गोनां जोंनि बर' हारिनि थाखाय जाथायखौ नोंथांमोना बयबो मिथिखादों नुखादों जितु रायमना नेशनेल पार्कआव सरलपारा ओनसोलनि सासे सुबुङा माने बन लायनो बा हाग्रायाव बेरायनो थांनायाव फरेस्टफोरा गावथारदों स' फरेस्टनिफ्राय मा फोरमायखो आरो आथिखालनि जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जेम्स बसुमतारी स' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों आं ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन दे नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो মানে পেট্ৰলিং দিয়া সময়ত এনেকুৱা পেট্ৰলিং দিয়া আমাৰ যি বেটেলিয়ন বিলাক আছে ৰেঞ্জাৰ বিলাক আছে সিহঁতক দেখি পেলাই সিহঁতে গুলিয়াইছে এই ৰিপৰ্টটো আছে তো তাতে সংঘৰ্ষ হোৱাত এজন কেজুৱেলিটি হৈছে বুলি মই শুনিছোঁ তো আমাৰ মেজিষ্ট্ৰেট আছে আমাৰ অফিচাৰবিলাকে তাতে নিয়োগ হৈ আছে কি হৈছে হোৱা নাই যেতিয়া তদন্ত হ'ব এই তদন্তৰ পিছত গোটেই ঘটনাবিলাক আমি গম পাম আমি জানিম তেতিয়া ডিটেইলছকৈ আকৌ আপোনালোকক মই অৱগত কৰিব পাৰিম তো মোৰ অনুৰোধটো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট যেটো মই এনভাইৰনমেণ্ট এণ্ড ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট ক্লাইমেট চেঞ্জৰ নতুনকৈ দায়িত্ব পোৱা মই ইএম হিচাপে তো গোটেই চিনচিয়াৰলি আৰু চিৰিয়াছলি যি দায়িত্বটো মোক দিয়া হৈছে এই দায়িত্বটো আমি কৰিবই লাগিব যে আমাৰ ফৰেষ্টটো বচাবই লাগিব আমাৰ জীৱ জন্তুবিলাক বচাবই লাগিব তো এইটো কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ যাতে ভিতৰত উইদাউট প্ৰায়ৰ কিবা এটা আমাক ইনফৰমেশ্যন আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টক ইনফৰমেশ্যন নিদিয়াকৈ কিয় গ'ল কি কাৰণত গ'ল জংঘলতো এনেকুৱা মানুহ নাথাকে কিবা একটা হ'বই তো সেইদিনাখনৰ পৰা আমি তাতেও এই গছ কাটাটো আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে আমি SSPক লৈ পেলাই আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টে লৈ পেলাই মানুহ ধৰিলোঁ আৰু দুজন মানুহ আমি ধৰিছোঁ নিশ্চয় এইটো ফৰৱাৰ্ড হৈছে আৰু বিভিন্ন ধৰণৰ এনেকুৱা জংঘলত হৈ থাকে সেইটো কাৰণে আমাৰ যি নেকি ডিউটি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ ডিউটিটো এইটো বেছি হৈছে তো সিহঁতৰ দায়িত্ব আছে আমাৰ দায়িত্ব আছে তো এইটো বোলে যাতে সংঘৰ্ষ হৈ নাথাকে পাব্লিকৰ মাজত আৰু আমাৰ মাজত যাতে সংঘৰ্ষ নহয় তো সেইটো কাৰণে আননেচেচাৰিলি জংঘলত ভিতৰত নোসোমোৱাটো এনক্ৰচ নকৰাটো মই বিনম্ৰভাৱে আজিৰ মিডিয়াৰ যোগেদি মই অনুৰোধ কৰিছোঁ বাকী দেখা যাওক যে তদন্তৰ পিছত গম পাব কোনে দোষী কি দোষী আমিতো দোষী হ'ব নোৱাৰো আমাৰ ডিউটি আমি কৰিমেই কিন্তু সিহঁতে উইদাউট প্ৰায়ৰ ইনফৰমেশ্যন টু আৱাৰ ডিপাৰ্টমেণ্ট যেটো সিহঁতে ভিতৰত গৈছে তাতে কি হ'ল নহ'ল মেজিষ্ট্ৰেট যেটো গৈছে তেতিয়া আমি গম পাম फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथांनि बाथ्राखौ आं बांद्राय गोलाव हागै जास्ट नैबे फंनैसो बाथ्रानि सायावसो नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों स' बिथाङा दिनै बिथांमोननि दैदेननायावनो बा बिटिसि इएम डिपार्टमेन्टनि दैदेननायावनो दिनै फुंखा बसुमतारी होननाय सासे न'खर जाहांनाय सासे गथ' गोनां उन्दै गथ' गोनां बिथाङा माने रुंसारि जानो गोनां जाबाय दा बेखौ लानानै फरेस्टनि इएम बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बुंदों जे गावलायनाय जादों नाथाय बे गावलायनाय सोदोबा आसरित साननो गोनां जे सासे सादारन सुबुङा बेरायनो थांनाय हाग्रायाव बायदिसिना नागिरनो थांनाय बन लायनो थांनाय मानसिया बहानिफ्राय AK-47 बहानिफ्राय सिलाय मोनखो बबेनिफ्राय गावग्रा मोनखो बे गाज्रि माराजों थेथि थाथा गावलायनो हायो नामा नाथाय गोबां साननो गोनां बे गावलायदों होननाय बाथ्राया बेथ' गावलायदों होननानै बाथ्रा बुंनायाथ' गनायजाथाव नङा फारसेथिं
जेम्स बसुमतारी जाय EM बिथाङा बुंदों जे बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेबो गोरोन्थि गैया, जेबो दाय गैया। जेबायदि बिथांमोना जेरैहाय रायमना नेसनेल पार्कआव जेरैबायदि बर्डार होनाय दंखायो बेयाव माने गोख्रोङैनो थ' बेवहाय माने इनकुवेरि जाबाय थायो आरो पेट्रलिं सोलिगासिनो दङ। स' बेवहाय थांना लानायाव बेफोरबायदि गावथार जादों। बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बै सासे सुबुंनि जिउआ माने बेसेन गैयि जाहैबाय आरो। थ' जेब्लानिफ्राय आसामाव जयन्त मल्ल बरुवा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जाबाय, बै समनिफ्रायनो जोंनि BTCनि जि फरेस्टनि पावार, हाग्रा बिफाननि गोहोखौ जयन्त मल्ल बरुवा बिथाङानो सालायगासिनो दङ। बिथाङानो बिथोन होगासिनो दङ जे जेरैखि जाया दायनिगिरिफ्रा थैनांगौ। नाथाय दिनै सासे फुंखा बसुमतारिया न'खर जाहांनाय, सासे गथ' गोनां, हिनजावा सरलपारा पिकनिक स्पट, बेवहाय गला फिसा होनानै सोलियो होननानै बुंदों। न'खरा बारा मोजां नङा थासारिफ्रा। दा बेफोरबायदि अबस्था दखानावसो मावो आरो जिबायदि मानसिखौ गावथारबाय बै मानसिया दंफां बेफारिबो नङा, फालांगिबो मावफेरा होननानै न'खरनिफ्राय रोखा रोखा फोरमायदों। नाथाय नोंथांमोना बुजिबाय जे जेब्लानिफ्राय जयन्त मल्ल बरुवा बिथाङा जोंनि आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जाबाय, बिनि उनावनो जोंनि BTC ओनसोलाव बिथाङा लिक लागासिनो दङ। बिथांनि बिथोन बायदियैनो सोलिगासिनो दङ। दिनै जेम्स बसुमतारी EM बिथाङा बुंबाय जे दा बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ दाय लानो हाया। अब्ला बिथांमोननि बायदिब्ला सासे सुबुंनि जिउआ बेसेन गैया। दिनै बहाबा माबा मोनसे जुनारफ्रा थैयोब्ला बेखौ ओरैबायदि जोथोन लायो, मानसिनिसाय बे मैलो गोनांसिन। दा बेफोरबायदि जोथोन लायो। नोंगौ, हाग्रा रैखाथि खालामनाय, जिब जुनार रैखाथि खालामनायनि बिबाना जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि बा साफ्रोमबो सुबुं माहारिफोरनि। नाथाय सासे सुबुङा जे गोरोन्थि खालामबाय, दाय खालामबाय, बेनि जिउखौ फोजोबनांगौ होननानै अधिकारा सोरनिफ्राय मोनखो? हाग्रामा मोनोर सार बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि BTCआव खालि माने जों ट्रेन्सपारेन्सखौ लानो हायो, खिन्थु बेवहाय जोंहा माने आयेन जेबो गोहो पावार ल' गैया। बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। थारैनो जोङो नुनो मोनबाय जे दिनै BTCआव गोहोआनो गैमारा। बेनिखाय बै सोरबा हारसा फारौ जाग्रा दाउखानि बिथोन बायदियै फुंखा बसुमतारिखौ गावथारबाय। इनायै गावथारबाय, बेबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ गोरोन्थि गैया होननानै EMआ बुंबाय। बे जोबोद लाजिथाव आरो गोबां साननो गोनां। बेफोरबायदिब्ला नों आंनि फिसाया जोंफोरबायदिनि माखासे बर' गथ'फ्रा, बर' सुबुंफ्रा माब्लाबा आरो बेफोरबायदिनो हाग्रायाव बन लायनो थाङोब्ला, माबा मोनसे लायनो थाङोब्ला, मानोबा थाङोब्ला बेफोरबायदिनो इनायै गावथार जाबाय थागोन। रैखाथि गैया। दा बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंदों बेफोरबायदि। बे गावलायनाय सोदोबा बहानिफ्राय फैखो? बोरै गावलायनो हानाय जाखो? ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंदों दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ। थ' लोगोफोर, बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? कमेन्ट खालाम। आं बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै।